Hello guys, good morning. Finally जों दायो कामाख्या मोनफैबाय गुवाहाटी. ओमफ्राय नै जोंखौ बाबाया लांनो फैदो. अरुण ब्रह्म बाबाया नै गोजोननाय थाबाय. गोजोन फुंबिलि. बयनिसिमबो हामलायनाय जासिबाय. एकदम मोजां. जोङो दा मोनफैबाय आरोना. बे आंनि बुवारिसो. बुवारिनि इउटुब चेनेल नायगिरि गासैखौबो आंनि गोजोन फुंबिलि खुलुमनाय जासिहरबाय. जिहेतु गुवाहाटीयाव बिराद खस्थ'यै नोंथांमोना फैबाय. खस्थ' मोनाखै दे, जोङो बिदि खस्थ'खौ जेबो मोना. जोंनि हेल्प होनाया जोंनि खामानि जायोना. गुबुनखौ हेल्प होनो हानायानो बेसेबा गिदिर जोंनि खामानि ना. जोंबो सानसे समाव जोंबो गुबुननिफ्राय मदद मोननो लुबैगोन. बिसोरबो जेनेबा जाहाथे गुबुननिफ्राय मदद लुगैदो ना. जोंबो हेल्प होबाथाय जोंखौ माने एसेबाबो अनसायगोन. इसोरासो नायो नालाय. इसोरासो गोजौनियासो नाहरगासिनो. दा जोङो थांगासिनो दङ. थांबाय थानोसै. मैयायो मोनानि हरनि 9टायाव गाखोदों. ओमफ्राय दा 7:25 जाबाय आरो दा. आंथ' नुनाय मोनबाय थादों. बाबा गोदान लाखाबाय नामा? नै इयावसो दिनैसो गाखोनो मोनबाय. गोदानथार माथो नोंमारगो? गोदानसो मैया सानसे जादों. आयु आमोलाव हाय दे खुलुमबाय. जा अरुण बाबानि आमोलाव दै. आदा इउटुब चेनेल दं होनदों नामा? औ आंना दङ अरुण ब्रह्म. गोदानसो गासिबो साबस्क्राइब बानायना होदो. आंबो बानायनोसै दिनैसो खोन्थाखादों. दिनैसो खोन्थाखादों आंनो. माने लिंकखौ हराखै खोमा नालाय लिंक हरथाराखै. ओमफ्राय ओरैनो बारा रोङाबो नालाय बेखायनो गोदानखाय हरथ'वाखै आङो. रोङा जानोनो. नोंसोर आरो एक्सपिरियेन्स गोनांखा, जोंफोरा आरो रोंबावासै. आं माने बे नोंसोर बे जोंना धेमाजिनि इउटुबारफोरखौ फंबाय बिनानावमोनखौ नायनानैसो आंबो मोनसे खुलिदों. माने आंबो नोंसोर बायदिनो नोंसोरजों ज' खामानि मावलायनो होननानै. बेनिखायनो गासै नोंथांमोननि इउटुबनि जिहेतु नायगिरि बिथांमोनाबो आंखौबो नोंथांमोनजोंनो एखे लोगो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामदों आरो. गासैबो सापर्ट खालामलायनांगौ. अरुण ब्रह्म होननाय मोनसे डिसक्रिपसनाव लिंकआ थागोन. माने आवगोलनि चेनेलाथ' मा बुंबावनो आरो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन. जेबो नङा होमबाबो थांगासिनो दङ जोङो दायो. फुजा होनानै फैजोब्बाय आगैमोनानै. फुजा होनानै फैजोब्बाय. जों सानैयाल' होदो दै, इसोरो रावबो होथाराखै. जेनेबा ट्रेनाव आरोना इसोरो ट्रेनाव फैसा लाबाय ओमफ्राय ओरैनो सिन्दुर फोनो आरोना. गोसोदो खुलुमबानो जानायालाय आरो. खिनाव खिथाबानो जाबाय. बेफोरखौबो नोंसोर सब बानायजोबनो हायो. ब्लग दै. नैबे बाथौ मन्दिरायनो सेन्ट्रेल नायनो सेन्ट्रेल बाथौ मन्दिरा जायाखैना दालां लुगासिनो. ओमफ्राय इखो मा मन्दिर होनो? सेन्ट्रेल बाथौ नै बाथौफुरि बड' हाइ स्कुला. बाथौफुरि बड' हाइ स्कुल थाबोबाय नै. ओमफ्राय नेक्स्टआबो नै बाथौ मन्दिर सेन्ट्रेलनि ओइ थाबोबाय नै. इदि दंलाय लायोना इखिजायबो जों फैनोनो मोनाखैमोन. दासो एसे मोजां मोनबाय आङो बाथौखौ नुनानै. सब बर' गामि गोजा. बर' गामि गोजाना? ओइ लागावसिन दे गैया माथो होनबालाय. फाइनालि जोङो दायो बिजिलि ब्रह्म होननायनि आब' मोननाव मोनफैबाय. अरुण ब्रह्म बाबाया थानाय न'खराव. अबे सैमा फिसाया? मा दाउ इयो बाथ'? वाव आं आन्दायगोन र'. ओइ नोंसोर मानो एसे दावराव? खावथालिफोर नांगौ आंनो नांगौ. ओइ आंनो मासे सोलायजोबबायलायनो. गोथाव गोथाव मोनबाय. नायलाय आक्रमण हाथाइनि एम्फौ.
tadi yang buat dah, kenapa ni dah dah sama kamu ni curang. Ini mau kau ni. Cerah dah, kenapa ni dah dah suka tu, cerah cerah. Berat geran ni. Sangat dosa rest lah sih kan, makanya ris thangbai bai rest lah kan alai, engkau kerjaan dosa untuk kenar na. Present donation kayak ni sih, lega for. Untuk kan alai. Juga kan alai. Cute nih ni mobil lo. Ayo. Kenapa kan? Masa bila mana muat ini? Umpai ni, sarni bisa jadi akhiran ada na jadi. Endai dong na betul. Umpai ses ida akhiran ada na jadi. Ini boleh je. Hello सब खाना देखो तो सब खाना नहीं आते काम करना Blog ko na niya na ba? Mama bin tale. Nangina lagi nanti. ये मेरा स्टाइल लोगोफोर जोङो दायो आहमगाव होननाय जायगायाव दंफैयो सासे सारनि न'आव दंफैयो जोङो ओमफ्राय दुगैखां लोबखां जाखां हरिखां जोङो दायो दसेनि उनाव डनेसनखौ होनो थांसिगोन बै बोरबारियाव जानाय जाथायनि थाखाय बेसिम सौफैबाय जोङो लोगोफोर बेवहायनो जा हायो एसे अनसुंथाइ हैनो होनना सानदों लोगोफोर नै सा लोंनायदो गाइस सा लोंसिबा माइनाव दुगैखांनायखाय माबा गुफुरद्राय नुदों इखौ नोंखो आंखोसो गुफुरद्राय जालाय बे न'आ गुफुर नालाय बिराद टेस्टि फुदुंना होबाय जोङो साखोनै आदानि अननायाव बेरे फुंजानि जि गोदाव गोदाव मेथाइफोराव जाखलायनो हायो बिराद मोजां मोनबाय गुवाहाटियाव आलासि जानो फैबाय थानोसै ब्रा दाना जोङो जाबाय थानो जालायाखै आंनि गोजा दे ओमफ्राय माने आंनि जाखोन्दाखौसो लांनो नागिरदों सानदां सब आंनि गोजायो रावबो बरियाथार बिदिनो बिदाफोरा एसे गोनां जानाय आलासि जानो मोजां जायो जों दा बिराद गोजोननाय मोनदों आरो ना गोनांनि न'खराव जोंखौ सोफैदों नालाय जोङो तिनथालाथ' आरो दुगैखांनानै फ्रेस जानानै सा लोंसै आरो जोङो आदायाबो आदानि रुमाव दङ जों गासैबो नै दुगैयाखै बिदाबो नै लेथ्राथार भिडिअ लागासिनो आंखौ नायलाय माबायदि दा आङो जोङो दा ब्रेकफास्ट खालामजासिम दसे टिभि नायनानै थानोसै लोगोफोर नै ब्रेकफास्ट खालामगासिनो दङ ओं नै बाबा मोना माबायाव थांनो ओंखारदों ओं दे थांनानै फैदो ओं अके